जानो होननानैनो मोजां मोननानै गोसो गोरोबलायनानै लाखाबाय जेला बेहाय मानो गारलायनानै लानोमोन आरोना माने आं बिजोंनो थैजासे रायजोखौ जागौमोन आरोना संसारखौ जालांगौमोन आङो नाथाय दा मा होनो लामा ससे सुरांनायावनो दिनै बेफोरबायदि आसखान्दा जानांबाय गोसोखांनायानो माने आयौ थैनो बायदि गोसो जाखायो आरोना हारसिङै सिरि थाबाथाय माने एकदम थानो हायै बायदि जायो आरोना आइखांबाय मोनबाय थायो खालि बेखौल' गोसोखाङो मारै लाबोजेनामोन मा खालामजेनामोन बबे न'आव लाबोजेना बबे दोनफैया बबे दोनखुराया बबे न'आव सोजेना बा बबेहाय दोनजेना फारसेनिफ्रायनो फारि गोसोखाङो आरोना गथ' नाम्बारखौ गावनि फिथाइखौलाय आरो मानो गोसोखांनाय जानो मोजांबाबो गाज्रिबाबो मिलायनानै संसारखौ जाबाय जेला बेखौनो माने थैजासे बेजोंनो संसारखौ जालांनोसै बिदि सानदोंमोन दायाव हनै खाफालानो गाज्रि आंनानो सुनिखुमा मानसिफ्रा आंखौ बुंहरो फिसाइखौ गोसोखाङा माया होनो नाथाय गोसोखाङा जानांगौ दे गावनि फिसाइखौलाय गोसोखाङा जायो गावनि फिसाइखौ आं बिराद दुखु मोनो बिराद गाबो आंखौ मोनखौ नायनानै आंखौ मानो बिदि बुंहरनांगौ दे बिदि होननानै फिथाइखौ सैयाबा फिथाइखौ अनाबा आं गोसोखाङो नामा मानसिफ्रा बुंहरो फिसाइनि न'आवनो थाबानो जायोमोन थैजासे मोनजासे फिसाफोरजों बिखुनजोफोरा मिलायनानै जाफाहांगौ बिदि होननानै बुंहरदोंमोन नोङो आखला गाज्रि मा बिदि होननानै बुंहरो आरोना आंखौ मोनथिया मानो होनोबा मालायालाय मा मिथिजोबनो मालायनि दुखु दाहाखौलाय मालायनि मा जाथाय जादों मा जायाखै बेखौ हारसिंनिफ्रायनो मोनथिजोबा ना मालाया आरो